खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दैयाव दुगैनो थांनानै थाखो 8आव फरायनाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा फरायसानि मुङा आनजास नार्जारी बे जाथाया क'क्राझार जिल्लायाव जादों आनजास नार्जारीया क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नावसालि गामिनि थमास नार्जारीनि फिसाज्लामोन फोरमायथिनाय बायदिब्ला थाखो 8आव फरायनाय आनजास नार्जारीया भारतनि उदांस्रि सान फालिखांनायनि उनाव दैयाव दुगैहैदोंमोन बेयावनो सानस्रिनो हायैयाव दैयाव गबनानै थैनो गोनां जादों उनाव रायजो राजाफ्रा बिथांनि गोथै देहाखौ दैनि सिंनिफ्राय बोखांनो हादों मख'नो गोनांदि आनजास नार्जारीया रामफलबिल डन बस्क'आव थाखो 8आव फरायोमोन बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ 76थि भारतनि उदांस्रि सानखौ क'क्राझाराव फालिनानै माहारिनि फिरफिलाखौ बिरहोदों भारतआव उदांस्रि मोननाया 75 बोसोर आबुं जानायखौ लानानै 76थि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारिनिफ्राय बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ माहारिनि बिफा महात्मा गान्धीजों लोगोसे गासैबो मुंख्लंफोरनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों लोगोसे भारतनि उदांस्रि सानखौ जाहाथे गोजोनै खुंनो हायो बेनि थाखाय -डिग्री जोबोद गुसुआव आरो खायफा बालाहामायाव गोख्रों रैखाथि होनाय रौनिया हान्जाफोरखौ गाहाम हामलायनाय जासिहरदों आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों बुहुमनि मादावनो भारतखौ साबसिन भारत बानायनायनि थाखाय प्राइम मिनिस्टारनि जि थांखि बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय 2 गुन खामानि मावगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ आत्मनिर्भर भारत बानायनो बुंबोनाय बायदियै भारतआ दिनै 75 बोसोरनि उनाव गावनि आथिङाव गसंनो हाबाय होननानैबो बुंथियो बिथां प्रमद बर'आ गुबुन फारसेथिं बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो भारतनि 76थि उदांस्रि सानखौ दिल्लीनि द्वारकायाव थानाय बड'लेण्ड भवनाव फालिदों 76थि उदांस्रि साननि माहारियारि फिरफिला बिरहोनानै बिथां हाग्रामा महिलारिया माहारिनि बिफा महात्मा गान्धीजों लोगोसे उदांस्रिनि थाखाय नांनाय गासैबो जोहोलाव जोहोलावजोफोरनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों बेनि अनगायैबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बालिराम बर' सोमब्ला बसुमतारी सिलाराम बसुमतारी प्रेम सिंह ब्रह्म बिनेश्वर ब्रह्म हरखाब नार्जारी अन्थाइगोरा बड'सा गायदे हेलेना बिथांमोननि बावसोमनायनि थाखायनो बिटिसिखौ मोननो हादों आरो बड'लेण्ड मोनाखैब्लाबो बिटिसि ओनसोलाव गोबां खामानि मावनो हादों आरो जौगानायखौ लाबोनो हादों होननानै बुंथियो बिथां हाग्रामा महिलारिया आरो बिथांमोननि बावसोमनायखौ लानानै बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा BKWACनि गाहाय मावख'आ बबेयाव जानांगौ बेखौ नटिफाइ एबा थांखि लानो थाखाय आसाम सोरखारनाव मोन्थाइ गैया बे खोथाखौ बुंथिदों खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि दैदेनगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि BKWACनि गाहाय मावखुलिखौ गुवाहाटीआव जागोन आरो दालाय मावख'आ सिमेन्सापरि सानजारि नोगोराव जागोन होननानै गभर्नमेन्ट अफ आसाम डिपार्टमेन्ट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेननिफ्राय नटिस फोसावदोंमोन बेनि सायावनो मनरन्जन बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि BKWACनि गाहाय मावख'आ बबेयाव जानांगौ बेनि थांखिखौ आसाम सोरखारा लानो मोन्थाइ गैया BKWACनि गाहाय मावख'आ बबेयाव जागोन बेखौ BKWACनि जेनेरेल काउन्सिलासो थांखि लागोन बिटिआरनि बायजोनि 22 जिल्लानि मेलेमजिबिफोर रायजो राजाफोरनिफ्राय बोसोन लानायनि उनावसो BKWACनि गाहाय मावख'आ बबेयाव जानांगौ बेनि सायाव थांखि लागोन होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि आसामनि राजथावनिया बबेयाव जानांगौ बेखौ जेरै दिल्लीनिफ्राय थांखि लानो हाया आसाम एसेम्ब्लियावसो आसामनि राजथावनिखौ दिसपुराव खालामनो थांखि लादों थिग बेबायदिनो BKWACनि गाहाय मावख'आ बबेयाव जागोन बेखौ आसाम सोरखारा थांखि लानो हाया बिसायख'थिनि उनाव जेब्ला BKWACआ मोनसे आबुं काउन्सिल जागोन अब्लासो बेनि जेनेरेल काउन्सिला BKWACनि गाहाय मावखुलिया गुवाहाटीआवना सानजारि नोगोराव जागोन बेनि सायाव थांखिखौ लागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो सोरबा जुदि जरजुलुमै सोलो खालामनानै BKWACनि गाहाय मावखुलिखौ बोथ्रोदनो नाजायोब्ला बियो इनाय खालामनाय जागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि बिथांमोनहा जागायजेननायनिफ्रायनो BJPखौ मदद होबोदों आरो बिटिआरनि बायजोआव 22 जिल्लानि 29 बियाबाव जेरै धेमाजि गलाघाट लखिमपुर बायदिफोराव बर'फोरानो डिसाइडिं फेक्टर बेनिखायनो रायजो सभायाव सासे बर'नि MP दाबि खालामबोदों आरो सावरायनाया मोजां जायोब्ला BJPनिफ्रायनो टिकेट लानानै जोंनिफ्रायनो MLA बा MP बानायनो थाखायबो नारसिनगोन होननानै बुंथियो आरो बुंथिबावो दि बिटिसिआव बर' रायजो राजाफोरखौ बेंनो थाखाय चिफ EM MP MLA आरो केबिनेट मन्त्रि दङ नाथाय बिटिआरनि बायजोआव बर'फोरखौ नायनो थाखाय सासेबो बर'नि MP बा MLA गैया बेनि अनगायैबो बिसायख'थिनि सिगां साथाम स्टेट लेभेलनि चेयारमेन होनो थाखायबो BJPजों गोरोबथा जादोंमोन नाथाय दिनैसिमबो BJP दोला मावफुंनानै होआखै होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा
उदांस्रि साननि रंजानायावनो सानै सुबुंनि जिउ खहा गोबां सुबुंफोरानो उदांस्रि सानाव ज'ज'यै गाव गावनि लोगोफोरजों बेरायो थिग बेबायदिनो सास्नि सुबुंफोराबो स्विफ्ट डिजायर गारिजों काजिरङायाव दावबायहैदोंमोन उदांस्रि साननि थाखायनो बिथांमोनहा रंजानो थाखाय काजिरङायाव दावबायहैदोंमोन नाथाय काजिरङानिफ्राय ढेकियाजुलि फारसे फैबाय थानाय समावनो जख्लबान्दा होननाय ओनसोलाव लामायाव दिदोमै थाथानाय अइल टेंकाराव सौख्रांफैदों जायजों बिथांमोननि स्विफ्ट डिजायर गारिनि खावसे बाहागोआनो अइल टेंकार गारिनि सिङाव हाबदों जाय जाथायजों गारि सिङाव थानाय सास्निनि मादाव सासेया जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जिउ गोमाहैदों जाथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा गावसोरनि स्विफ्ट डिजायर गारिखौ गोबां गोख्रैथिजों सालायबोदोंमोन जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों उदांस्रिनि उनाव दुलाराय बिटिएडि गावबुरा गौथुमा गावसोरनि मोन्थाइखौ लानानै माखासे खोथा बुंथिदों बिथांमोना फोरमायथिदों दि बिटिसिनि उनाव बिटिआर गोरोबथा जाबाय आरो बिटिआर सोरखार फैबाय नाथाय दिनैसिमबो गावबुराफोरनि मोन्थाइखौ सुफुंनानै होनो हायाखै गावबुराफोरनि मोन्थाइखौ लानानै इएम रनजित बसुमतारीखौबो खेबबा लोगो हमहैबाय नाथाय रनजित बसुमतारीया जेबो बुंहरा होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो थांनाय 16 एप्रिलावबो धर्ना हाबाफारि लादोंमोन आरो डिसिनि गेजेरजों गोसोखां बिलाइबो गथायदोंमोन आरो कुरियारनि गेजेरजोंबो खेबथामै प्रमद बर'नो लाइजाम दैथायहरदोंमोन बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो बिफाननोबो दैथायहरनाय जादोंमोन नाथाय दिनैसिमबो जेबो फिथाइ मोननो हायाखै जायनाखि आलादा बड'लेण्ड दाबि खालामनाय समाव गावबुराफोरानो गामिनि सुबुंफोरनिफ्राय थाइसे थाइनै रां खांनानै हरनानै मदद हरदोंमोन आरो बिथांमोनहाबो माबा मोनसे होनो थाखाय खोथा होदोंमोन नाथाय सोरखारा मोनसेनि उनाव मोनसे बारलांबाय नाथाय दिनैसिमबो गावबुराफोरनि मोन्थाइखौ सुफुंनानै होआखै होननानै फोरमायथि बिथाङा लोगोसे सावरायनानैबो जेबो मोननो हायाब्ला आरो मानबो होआब्ला गावबुराफोरनि जेबो ओंथि थानाय नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि गावबुराफोरानो गामिनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्राङो बेराफारसेथिं पुलिस थाना सार्कल अफिस डिसिफोराबो समाजनि गुबुन गुबुन खामानि जेरै जोनोम हाबा आरो थैनाय बायदि बायदिनि सायाव खामानि मावनो थाखाय गावबुराफोरखौ नारसोमगासिनो दं बेफोरनि अनगायैबो गथ' गोमानाय गथ'फोरखौ रैखाथि होनाय आरो उन्दै बैसोआव जुलि जानाय बायदिफोरखौ होबथानायावबो गावबुराफोरानो सामलायो होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बेनिखायनो 26 आगस्टनि सिगां गावबुराफोरनि मोन्थाइखौ सुफुंनानै होआबा सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा उदांस्रि साननि समावनो नागालेण्डआव गुलि गावनाय जाथाय नागालेण्डनि मन जिल्लायाव आसाम राइफल्स आरो हाथियार लाग्रा आफादनि सुबुंफोरनि गेजेराव गावलायलायनाय जाथाय जाय जाथायजों आसाम राइफल्सनि सानै जवाना जोखोम जादों आरो जोखोम जानाय बिथांमोनखौ उनाव फाहामथायनि थाखाय जरहाट एयारफोर्स हस्पिटालाव थिसननाय जादों हाथियार लानाय सुबुंफोरखौ एनएसएन के उदखारि हान्जानि सोद्रोमा होनानै सन्देह खालामनाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला नागालेण्डनि मन जिल्लानि मोनसे हाग्रायाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै आसाम राइफल्सआ अपारेशन खालामहैदोंमोन बेयावनो उदखारि आरो आसाम राइफल्सनि गेजेराव गावलायलायनाय जादों फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे गावलायलायनाय जाथाया सोरांसि 2:30 रिंगासो समाव जादों बे जाथायनि अनगायैबो गवालपारायाव मैदेरनि गाग्लोबनायजों 3 सुबुंनि जिउ खहा गवालपारा लखिपुरनि खुरं गावआव मैदेरनि गाग्लोबनायजों 3 सुबुंनि जिउ खहा जादों बे जाथायखौ लानानै हाग्रा बिफाननि फैलर होननानै बुंथिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानोना मैदेर आरो मानसिफोरनि गेजेराव दावहा जानाया बेयो गिबि खेब नङा होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला जायनाखि बिथांमोननि ओनसोला मेघालया जों नांजाबनाय बेनि थाखायनो मेघालयानिफ्राय मैदेरफोरा फैनानै बेबायदिनो उदखार खालामफैयो आरो बेखौ लानानै हाग्रा बिफाननो गोबां मिथिहोनायबो जाबोबाय नाथाय हाग्रा बिफाना बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों मख'नो गोनांदि मैदेरनि गाग्लोबनायजों 3 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि मादाव सासे उन्दै गथ'बो दंमोन आरो मैदेरा सुबुंफोरनि जिउखौ खहा खालामनायजों लोगोसे न' बांफोरखौबो सिलिंखार खालामलांदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा 2021-22 बोसोरनि बगिजारि बाय एवार्ड बान्थाखौ आजावबाय आइजोफोरनि थाखाय आरो समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखायनो राभा हासं अट'नमास काउन्सिलआ डक्टर अनजालि दैमारि बिथांखौ 2021-22 बोसोरनि बगिजारि बाय एवार्ड बान्थानि थाखाय सायख'दोंमोन बे बान्थाखौ मैया उदांस्रि सानाव बिथांनि आखायाव गथायनानै होबाय बिथांनि बे बान्थाखौ मोननो हानाया गासै बर'नि गेजेराव गोग्गानायखौ लाबोनो हादों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों